आंनि हाबानि बाथ्राखौ आफाया मा सानो? माथो सानदों? मोजांखौनो सानदों। हाबा खालामना होनाया गिदिर बाथ्रा नङा। नाथाय साकरि गैया जेबो खामानियावनो उदाय थाना। उनाव बिसिखौ माजों जाहोनो, माजों गानहोनो जोमहोनो? आइ, आफाया बेफोरखौ मानो साननो गोनां जाखो? आं बादि साकरि गैयि मानसिया हाबा जायाखै नामा? आखाइ दं, आथिं दं, खुलि आजिरा खामानि मावनानै फिसिगोन। आफाया बेफोरखौ साननानै मानो खर' गुदुं जानो गोनां जाखो? आइ, आफाखौ बुं, आंनि हाबाखौ थाबैनो खालामना होनो। आगोलाव साकरि, बिनि उनाव हाबा। मा? आं बे न'खरनि बिगोमानि हिनजाव। आं गोदानै हाबा जाफैदों। बे न'खराव बिगोमाया न'खराव गैया नामा? बिगोमाया गैया, नाथाय बिनि फिसाज्लाया दङ। सोर फैदों? माखौनो मोनदों? नै, सोरबा फैदों? जेमा, रायख'सिमबासो माथो? नों बे न'खराव मानो फैदों? आफा गैयि समाव बे न'खराव मानो फैदों? आफा गैयि समावनो थाबैनो बे न'निफ्राय ओंखारलां! नङाब्ला बाथ्राया बोरैबा जानो हागौ। सासुमा, सोर जाखो बियो? बे आंनि जोनोमगिरि बिमामोन। रायख'सिया आंखौ गारना थांनानै गुबुन हौवाजोंसो हाबा जायो। बेनि उनावसो आफाया नोंखौ जुलि लादों। बिदिब्लाथ' बे आंनि आब'सो जागोन। आब', फै, मासिमा फै। आइ, नों मानो बेखौ सिनायथिनो? ओइ रायख'सि, थाबैनो बे न'निफ्राय ओंखारलां! नङाब्ला नोंखौ माइनाव, गुन'गा बुंबाय फागुन दाननि बै सैमाजोखा बे न'खराव मानो फैनो होदों? सानसुमा आं बुंदों बेखौ थाबैनो जाहाथे बायजोआव दिहुननानै हर। बै फाफेनि मोखांखौ नुयोब्ला आंहा फाफ जायो। आफाया मावनो खोनाबाय आंखौ गारनानै गुबुन हौवाजों हाबा जाहैदों। दामानो बे न'आव फैदों। ओंखारलां बुंनो नङाब्ला नोंखौ बे नोंनि थैनि बिमा। बिमानि सोलेराव हाथायोब्ला फाफ जायो। गोनां जायोब्ला आं दाइनसे उनाव मोजाङै रायज्लायनानै हगारहरगोन। आब', जिराय। सानसुमा बिफा, नों हाबानि बाथ्रा लानानै मा जाखो? गुन'गा मा बुंनाय? गुन'गा बुंदों सानसुमानि हाबाया फागुन दाननि गेजेरावनो जानांगौ। बिनि उनाव आं हाबा जानाय जायै सानखौ जेबो रायलायाखिसै। नाथाय खोनासं, आं न' सिङाव थांनि बै सैमानि मोखांखौ नुबाय थायोब्ला आंहा फाफ जायो। जेरैखि जाया बै सैमाजोखौ बेनिफ्राय दिहुननानै हर। आरो नङाब्ला बेनि सोलेराव बाथ्रा लुनानै अरगारनानै हो। आं दानिया मा खालामबावनो? फिसाइनि बाथ्राखौ लानोना आब'खौ रैखा खालामनो? आइ, बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया। बे न'खर जादों आफानि आरो आफानि बायदि सोलियाब्ला जोंहा खैफोद दं। आइ, लावा जेसेबां गिदिर जायाथों मानो बेयो बिलाइनिसो। आं दानिखौ बेवहाय लाखिनो हानाय नंलिया। रथ' आब', आं न' सिङाव थांना फैनि। I